खुलुमबाय आंनि मुङा मुर्शिद नेरसोन बसुमतारी आं अल बिटिआर डिपार्टमेन्ट एबल पार्सन प्रटेक्शन अर्गानाइजेसननि गाहाय नेहाथारि आंजों लोगोसे दङ लोगो आफादगिरि दलेश्वर बर' आरो लोगो नेहाथारि जितेन बर' दा जों अल बिटिआर डिपार्टमेन्ट एबल पार्सन प्रटेक्शन अर्गानाइजेसन जों बेखौनो खावलायगोन दे जोंनि खावलायनाय बायदि मानागिरि जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारजों लोगोसे गेलेमु बिफाननि इएम मानागिरि सार दाबासो बर' बिथांमोना जे जोंनि अर्गानाइजेसननिफ्राय जेरैबायदि जों खावलायदों बिथांमोना खावलायनाय बायदिनो जोंखौ थांनाय बोसोरावबो स्कप होदों देग्लाय जों स्कप होदों दा बेखायनो जों खावलायदों जे जोंनि हेन्डिकेपफ्रा जिरायना थायालासेनो गेलेमु बिथिङाव हारिमु बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव जों बयबो बाहागो लानांगोन मानोना जों नुदों स्टेट लेभेल आरो सेन्ट्रेल लेभेल आरो बुहुमाव जों गोबां नुयो जोंनि देहानि नोरजिया बिथांमोनाबो जाहाथे जेरैबायदि बिथांमोननि नाजानायाव जे गाव गावनि लाइफखौ दानानै लानो हादों दा जोंबो जोंनि फारसेनिफ्राय बिटिआरनि जानानै जोंहा दिनैनि बे हाबाफारिया थांनाय 20 थारिखनिफ्राय दिनैसिमाव जोबथा हाबाफारि आगान होबाय दा बे हाबाफारियाव जोङो बिटिआरनि मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय जों बाहागो लादों जों बेखौनो खावलायदों जोंनि खावलायनाया बेनो जाहाथे जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोनाबो जाहाथे जों जेरैबायदि गेलेमु बिथिङाव जों बाहागो लादों थिग बिदिनो बिथांमोनहाबो न'आव थायालासे गाव गावनि लाइफखौ दानायाव सोलोंथाइ बिथिङावनो होन गेलेमु बिथिङावनो होन आरो कालसार बिथिङावनो होन जों बिथांखौ खावलायदों दा बिथांमोनहा जोंनि खावलायनाय बायदि जाहाथे इयुनावबो गावनि लाइफखौ दानानै लानो हायो आं बेखौनो बिथांमोनसिम खावलायदों दे जोंहा दिनै फुंबिलि समाव 100 मिटार 200 मिटार 400 मिटार बेयो वुमेन एन्ड जेन्टस बिथांमोना जानानै थांबाय दा आरो बाहाय जों गेलेदों दा बाहाय शर्टपुटआ जानानै थांबाय दा बाहाय जाय बिथांमोनहा फार्स्ट सेकेन्ड थार्ड देरहानो हाबाय आं अल बिटिआर डिपार्टमेन्ट एबा पार्सन प्रटेक्शन अर्गानाइजेसन जानानै बिथांमोनसिम गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावदों जाहाथे बिथांमोनहा मोजांनिफ्राय मोजांसिन गेलेनानै जाहाथे गाव गावनि लाइफखौ दानायाव मदद होयो बेखौनो आं बिथांमोनसिम खावलायनानै जाहाथे फैबाय थानाय समावबो बिदिनो जों जेरैबायदिनो नाजानाय बे बिथिङाव जा सरकारा जोंखौ लानानै फारफ्रोमबो बिथिङावनो जोंखौ स्कप होगोन मदद होगोन थुलुंगा होगोन बेखौनो आं बिटिआर खुंथायनिसिम गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आं बेखिनिखौ साबेसेसो नोंथांमोननि सोद्रोमाफ्रा बाहागो लानो हादों बे इभेन्टआव ओरैनोथ' बे इभेन्टआव 45सो दङ मोनबा डिस्ट्रिक्टजों जों खावलायदोंमोन बिथांमोना माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय फैदोंबाबो बिथांमोना गेलेनो हायाखै बिथांमोना सोरबाया गोजान सोरबाया बिदिनो थानो उसुबिदानि थाखाय बिथांमोना गेलेयाखै दा बेखिनियानो जे समस्या बेखौ नुनानै बिथांमोनहा थायाखै मा इभेन्टआव गेलेया जों इभेन्टआ जाहैबाय गिबियाव जों शर्टपुट गेलेदों डिस्कास जिबलिं आरो 100 मिटार खारनाय 200 मिटार खारनाय 300 मिटार खारनाय 300थ' नङा 400 मिटार आरो 800 मिटार बे इभेन्टखौनो जोंनि जे दिब्यां बिदा फंबाय बिब' बिथांमोनहा बाहागो लानानै मोजां गेलेनायाव गावसोर फार्स्ट सेकेन्ड थार्ड देरहासार जानाय बेखौ दिन्थिफुंनो हानायनि थाखाय जोङो गोजोननाय मोनदों जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोनहा बेनिफ्राय साबसिन हामसिन गेलेनानै जे जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंनि दिब्यां बिथांमोननिफ्रायबो मोजाङै मोजां जे दावगालांनो हाथों आं बेखौनो खावलायो नोंथांमोननि बे देहायारि नोरजिया सुबुंफोरनिफ्राय स्टेट लेभेल गेलेहैनाय सोद्रोमाफोर दङ नामा आथिखालाव जों नुनो मोनदों जोंनि नोरजिया बिदा फंबाय बिथांमोनहाबो स्टेट लेभेल सेन्ट्रेल लेभेल गेलेहैनाय दङ दा बिथांमोनहा माखासेया फैदों माखासेया फैयाखै आंनि मुङा जितेन बर' आङो अल बिटिआर डिफारेन्टलि एबल पार्सन प्रटेक्शन अर्गानाइजेसननि आफादगिरि लोगो आफादगिरि आंबो दिनै बे बड'लेण्ड स्पर्ट्स मिट 3आव आंबो गेलेनायाव आंबो बाहागो लानानै गेलेनानैथ' पजिसनखौबो लानो हादों जेरै शर्टपुट बेनिफ्राय डिस्कास आरो जेभलिनावबो मोनसे नङा मोनसे बबेबा मोनसेयाव लानो हादों आरो बेयावनो आं शर्टपुटआव फार्स्टआव मोनदों बेनिफ्राय जेभलिनाव फार्स्टआवनो मोनदों बेनिफ्राय डिस्कासाव आं सेकेन्ड लानो हादों आं बेखौनो आङो बुंनो सानो आं स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि इएम आरो बे मानगोनां बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारखौबो आङो धन्यबाद होनो सानो खारन बेबायदिनो सानफ्रोमबो जोंनि डिसेबोल पार्सनफोरखौ बेबायदि गेलेनायाव खाबु मोजां सुबिदा होयो आरो बिदिनो जोंबो गेलेनानै थुलुंगा उत्साह मोनो आरो जोंबो आरो बिदि सुबिदा जोंनो होबावबाय थानांगौ जाहाथे जों स्टेटनिफ्राय नेसनेल गेलेलांनो हायो सानसे बिदिनो बेखौनो बुंनो सानो आं माब्लानिफ्राय गेलेनायखौ जागायजेनदों नोंथां आङो थांनाय बोसोरनिफ्रायनो गेलेदों ओरैनोथ' बे बोसोरथाम जाबाय बियो बड'लेण्ड स्पर्ट्स मिट गेमयाव क'क्राझार SAI स्टेडियाम माबा खालामनाया दानाया दा बेयाव आङो
बोसोर मोननैयाव आङो बाहागो लादों आरो जों मिथिनो मोनो नोंथांमोना डिसेबोल अर्थात माने नोरजिया देहायारि नोरजिया आंनि पार्सनेल जोंथ' आं डिसेबोल जानो गोनाङा आं आइ आफाखौ दुखुआव हमनो साना नाम्बार वानाव खारन बिसोरबो जोंखौ जाहोनो जायाखै बियो नेचारनिनो मोनसे माबा जानांगौ आङो अब्लाबो आङो जेबो दुखु खालामा बेखौनो आं मोनसे इनि गेजेराव बुंनो सानो जोंनि डिसेबोल पार्सन बहुद दोङो जाहाथे मोजां मानसिफ्रा जोंनि मानसिखौ सनमान होनानै आरो उत्साह जगायो जे जोङो आरो जोंनि गोसोखौ मोजां खालामनांगौ आरो मानोना जोंनि माइन्डआ जुदि फिजिकेला माबाबाबो लोरबांबाबो माइन्डआ जोंहा स्ट्रंआनो थायो बिनि थाखायनो आं बेखिनिखौ खावलायनो सानो आरो सनमान होयो आरो गासिबो जोंनि अल बिटिआरनि बड'लेण्ड स्पर्ट मिटनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जे जों दिनै बेहाय गेलेफैनानै जोबोद मोजां मोनदों आरो बे गेलेनायाव आङो मोनथाम मोनदों फार्स्ट प्राइज मोनबाय रानाव सेकेन्ड थांबाय मोनसेयाव 200 मिटाराव फार्स्ट थांदों ओमफ्राय जेभलिंआव आं फार्स्ट थांदों ओमफ्राय बेखौ गेलेनानै आं जोबोद मोजां मोनबाय जोंनि दिव्यांगफोरनि थाखाय ओमफ्राय जाहाथे नेक्स्ट बारावबो जोंखौ बेबायदिनो बिटिआर गभर्नमेन्टआ चान्स होयो होननानै जोङो बेखौनो हामलायथिबाय बे खाबुखौदि नोंथांमोननो लाबोनानै होफैदों बिटिआर गभर्नमेन्टआ मा बुंगोन बिथांमोनखौ बे खाबुनि थाखाय जों बेखौनो बुंनो सानदों दि जेनेबा बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय मोजां सानदों जेनेबा दिव्यांगफोरखौबो लानानै मोजां माबा सानदों आरो जोंनि थाखायबो बेखौनो होननानै खावलायबाय आं